आयु फाग्लाया बेरेफुंजानि मानो फैलाबायखो दे र' मानो दानो फैनांगौ आइ दं न'आव बे नोमाखौ नों गिबाय ए गियासो होनदों दानो गाबज्रिनांगौ बेफोरखौ बाद होदो जाम्बि थौदो दिनैनो थांखानोसै माबा सामफ्रामबो गिलुं गिलुं आंहा लोगो हमबाय थानो गिलायलांबाय माब्लानि समाव मा जालायलांगोन बिखाफ्रासो गुलदुब गुलदुब मोनलायलांसै औ दिनैनो थांखानोसै आयु दिनैनो थांमारनांगौ आरो दिनै थाङाबा माला थांबावनांगौ जाखो नोंलाय ना नोंनि नामाव माबा मोनसे महरु दिरुनबावदोंमोन नामा गोदाव सोराव बुंबाय थायो दे थांगोन बांद्राय रागा देखायनाङा आंनावबो रागा दं र' आं जि गांनैसो सोनानै लायनि ओइ लिना थाब फैफिन दे आरो नोमानो दिनै लास्ट ओंखाम खुस्रानानै होनानै फैदो बे जास्राखादोंसै गोसोबायदि मिथिबाय नङाबा नों फैबोला बे हांमा थागोन ना थाब फैफिन दे आं नेबाय थानोसै बावनो हाब मा दाबो फैनो रोंला जाखोब्रा बेलाय सिगांनैसो लायनो थांनायानो एफा गोबाव नांगौ जाहैबाय होद बाक्सुखौसो लानानै फैनो सानखो ना माखोब्रा बेलाय थिग गैयालै बेजों जि बायदिब्रा बियो गांनैयाव गांनै लाना फैबानोथ' जादो होमब्ला है दासो फैनो रोंबाय हनै फाग्लिया फैद' थाबनो आइया मिन्थिबाय खोमाहाय फाख्रा है नोमा मिथिबालाय मा जानोसै बेफोरखौ नों गिबाय थायो नामा थौदो गोख्रै थौदोलै गोख्रै आयु बे फाग्लि गथ'आ बे फाख्राजों खारमारबाय खोमा बे बिमानि फावखा बियो बिमा थासेयाव बिमा हराबा बोरै थांनांगौ जाखो बेलाय सोर फाख्रा बेलाय फाख्राना सिख्रा बेखौ ओइ मादै ओइ लेना बिना दंना गैयाब्रा बिमायालाय ना बिमायाबो खारखुमाबायसो ए हायथासो माथो औ आंसो माथो जादों मानो एथ' रागा जोंबोखो माथो जादोंसो होनदों आंसो मिथिगौ बिखायाव बेसेबां अर जोंदों जिरायफैदोब्रा बिदि रागा जोंनाङा जिरायनोसो होनदों आं जिराया बोरोथो फिसाजोखौ आंनो हरनो होननाया बेलेगनोसो हरखुमाबाय आंनि 10 लाखखौ दानो नांगौ आंनो नङाबा न'खौ बुसिलांजोबगोन आंलाय बे 10 लाखखौ अबेनिफ्राय मोननांगौ दे फिसाजोखौलाय आं नोंनोनो जासिखादोंमोन दा गावहासो माबा बल्दार गिलिर बायदि गाबोन लांगोन समफोर लांगोन हनैनो हनै दाना मालायजोंसो ब्लड खारखुमा लांबाय दा बेयावलाय आंहा मा गोरोन्थि दे आं बेफोरखौ मिथिया हयथ' फैसा नांगौ आंनो नङाबा नोंसाजोखौ नांगौ लायना होफैफिननांगोन आयु हायथा मानो बिदि बुङो नोङो थांनाय मानसिखौनो आं बोरै लाबोनानै होफैनांगौ दे मा हाया हरनोबो हायो लाबोफिननोबो हाया एथ' मोजां संसार जानो सानदोंमोन आङो नोंसाजोजों बे फाख्राया दै गुसु लुना होलांजोब्बाय साला औहाय हायथा आंबो नोंखौ नुनानै जि बोरैबा मोनबायहाय जि अन्थाव बाथाव नुबाय आं नोंखौ बे फाख्रायानो आंनि फिसाजोखौ बुरखाय बुसिलांदों आं मिथिखागौ नङाबा आंनि फिसाजोआ बिदि नंथारमोन दे नों सिन्था खालामनाङा नोंनि फैसाखौ नोङो मोनफिनखागोन दा फैसाखौथ' मोनखानांगोन आङो जै फैसा मोना नोंसाजोआ लाबोना होफैफिननांगोन आंनो नोंसाजोखौबो फैसाखौबो होफैफिननो हायाबा आरो नोंनो थांनांगोन आंजों मिथिबाय नोंखौनो लानानै थांगोन आङो मा राव जाखो बियो हायथा नोंनि थाखा थफ्लाया फाख्रायासो हालांबाय दा बेनावनो बिहैदोसो नोङो फैसाखौ बिहैखागोन दा आङो एथ' सहसै गगोन सानदों नामा बे फाख्राना सिख्राया आं थांगोनानो एथ' मोजाङै गानहोबाय जोमहोबाय फोरोंबाय बिहा लानानै ब्लड थांगोन आं औ दे बेनावनो थांदो नोङो बेनावनो बिहैदो मोनखागोन दे फैसाखौ आरो आंनाव दावराव खालामनो फैखानांला
नों मा मावबाय थादों दा मानसिफोर नुफैगोनब्रा हरलै बेफोरो है जालालै नोंजों फै आं न' सिङाव थानो बालायलांबाय सिथ्लाफ्रा दाखोर जाजोबलाय लांबाय लाबो हासिबा आं एसे सिबबावनो नाङालै नों सिबलायनाङा गोदो आइयानो स्लिम स्लिम सिबनानै गालांनायखा नों न' सिङाव थानो आराम सिबिनायनानै थायोना मानोथो मावबाय थानांगौ दा सोरबाफोर नुफैबा जारला जागोन आयै जालायलांला सोरबा नुसि नुसिसो मोनलायलांबाय आङो गोसोफोरखौनो फैदोलै लिना हाबनानै थाहैदो नोंखौ आं खनसे बुंहरनांगौ जाखो हाबाब आइया आंखौ लांफैफिनबालाय ओमफ्राय जै लांफैफिनबाय आं हले नोंनाव फैफिनखाला लांफैनो हायालै ओंखायनो न' सिङाव हाबनानै थाबाय था होनदों आं नोंखौ ओइ फाख्रा फाख्रा आंनि हिनजावखौ लाबोनानै अबाव दोनखोमादों नोंलाय आयु बे हायथायासो आंखौ लांनो फैमारबाय नामासै मा खिमोन जानो फैदोंमोनलाय नोंखौ लांनोलाय फैथोंलै बियो नायथारला आंबो बेखौ लंपेन्ट बोखोलायना होथारलां बेखौ बबेनि बियो हायथाथा जोगोसिन जोनानै उराय हरगोन आं नोंखौ गय बिफां गुदियाव साला आं बुकिं खालामनानै दोननाय हिनजावखौ मानो लाबोनांगौ नोंलाय नों बुकिं खालामखानाय होननानै बिनि खाफालाव नाम दङ साला दुनियायाव बे सिख्लाखौल' मोनबाय नोङो मेगन खाना नोंनि नाम लिरनाय दं बेनाव नायसाय नोङो मोजाङै बिनि खाफालाव नायसाय नोंनि नाम लिरनाय दं नामा आंखौ बिदि बुंफैलाबायना हा बे लेनाया नोंनो खोन्थाखायाखै नामा आं बुकिं खालामनानै दोनखानायखौ मानो लाबोनांगौ नोङो हा मानो लाबोनांगौ नोङो आंलाय फैथ'आ होनखादोंमोन दा बिसो आंखौ ब्रा लिंनानै लाना फैदों हाब लिना दाना आंखौसो लिरथायलायबावबाय आंनाव फैखानाय बुस्थुखौखि आंसो हगारबावो थांनो मोना आं हगार हरा थांनो मोनासो होनदों नोङो हा थांनो मोनाबा दानो 10 लाख दिहुनना हरनो आंनो 10 लाख 10 लाख 10 लाख फाख्रा नोंनाव 10 लाख फैसा दंना गैया आं हले नोंजों थानो होननानैसो फैदोंमोन 10 लाख सिन्था खालामदों नोङो 10 लाखखौ हा बन्दक होबानो दानो ओरै फैयो आंनाव 10 लाखआ मिथिदों दा नोङो मा सानदों नोंलाय आंखौलाय आंखौ दंगाया नोंदों नोङो 10 लाख थाखा हरनो थै दंनायालाय दंलै हायथा आंनाव 10 लाखआ नाथायबा दा आंनि पकेटाव गैया हाबाब नों 10 लाखखौनो लामारनोसै नामा खिन्थु आं बेखौ लानो गोसोथार आं हंगार हरनोबो गोसो गैखाया आरो आं हंगार हरखायाबो एसे खम खालामदोब्रा अननानै आं खमायनो हाया हाब गावजों गाव अनलायाबा सोरथो अननांगौ जाखोब्रा आंखौलाय थै मा खमायनांगौ आंना एथ'ग्राब खरसा जाबोबाय आंनो 10 लाख नांगौ देब्रा 5 लाख लादो बेलाय नोंसो बुहुल ना आंनिथ' बुहुल गैया बावहाय जाया जारलालै नोंजोंबो 6 लाखसो लादोब्रा जाया आरोबावबो मानिबावासो नोङो 7 लाखआवलाय जाथारा 8 लाख जाया ए मा होननानै मा होनबावनांगौ जाखोलै फुरा फुरि 10 लाखखौनो लामारनोसै नोङो नांथारगोनानो आंनो 10 लाख हाब मासे अन्थाइ बिखाब्रा दाया नोंनिसो नांदों ना आंहासो नांदों जाखोब्रा नोंहासो होनानै फैबाय 10 लाख आंखौसो दाना लेथाव थेथा बानायफैबाय जिखियानो जाथोंसै खिन्थु एले खेबसेनो मोना आं फाइनान्सआवसो हरगोन फाइनेन्सआवसो डाउन पेमेन्टआ बेसेबां होगोन नोङो हा बेसेबां होगोन 1 लाख होनोसै दे 9 लाखखौ मासे मास किस्ति हरनोसै आङो दा 1 लाखखौ नोंनि एकाउन्टाव सोना हरनोसै आङो दे जागोन दे खिन्थु मासे मास आंनो 30,000 खरि हरनांगोन जै हरनो हाया लेनाखौ लानानै ब्लड जागोन दे हरगोन आङो खायदा खुयदा बाहायनानैबाबो हरथारगोन आं नोंनो थेवबो आं नोंनो लिनाखौ हरथारा नांगौबा सप्ता खनसेयाव बेदर खनसेल' जागोन नायगोन आंबो हरनो हायो ना हाया नायबाय था नों बेसेबां नायो नायबाय था आंबो ओरैनो अब्लाबो नोंनो हरखाया आङो मिथिबाय ओइ लिना थौदोलै जोंहा न' सिङाव बे हायथा दाखुराजों रायलायोबा असान्थिसो जायो खर'फोरखौसो दुंखाव होलांजोबबाय बियो फैद' फैद' ओइ फाख्रा जोंनाथ' किस्ति हरनायनि समा सफैबायमोन नों फैसाखौ नागिरदोंना नागिराखै बेनोथ'लै लिना फैसा थाइसेबो गैला बे नोंनि जानाय साना सुना लाबोनायावनो थांबाय माखासे आं दा मा खालामबावनांगौ जाखो बेखौनो सानहाबगासिनो दं आङो फैसायानो गैयाबा हायथानो माखौ हरनांगौ नोङो दाख्लि बुंनानै गालांनायखौ बावबाय नोङो फैसाखौ हरनो हायाबा हायथाया आंखौ लांफैफिनगोन माथो है अरजायालै हायथा लांफैनो हायो नामा हायथा लांफैबा न' सिङाव दोनखोमागोन दुलि सिङाव एवग्रेना दोनगोन बे लांबाय बायनो हायो नामा थोद जाम्बा आं थाखुमाबाय थानो हाया सोरनावबाफोर फैसा मोनगोन खोमा नागिरहैदो थां
गावनि थाखायनो बेसेबांबा माथा मारिगासिनो दं आङो आंखौदि थाल लायाखै आंदि बेसेबां टेनसनाव दङ जारलासो जागोनलै हा दङ बेखौबो फाननोबो माब्रै हैद सोरनावबा मोनलाबायगोन बियो नागिरलाहैनोसै आं मोनबा मोनबायसै मोनाबालाय माथो उफायबाव फाननांगौआनो जाहैगोन हाब फाख्रियालाय मा दिनैलाय मोखां सोम सोम थावलाबायखोब्रा बैजोंसो एसे फैसा नागिरलाहैदोंमोनलां फैसाखौ नागिरलाबायबा मोनो आरो ना मानसिफोरनाव मोननांगौआनो बिराद दं नामाब्रा नोंनालाय गैयालै रावनावबो मोननांगौ गैया दाहारसो बिथिंलाहैदोंमोन आं माथो धार नागिरलाबायखो नोंलाय फैसाखौलाय मानोथो नागिरो मानसियालाय नांगौखायसो नागिरो दा किस्ति हरनांगौमोनलै किस्ति नागिरबाबो मोनाखिसै खारसो जाबाय आङो माला मालाथो गारि लास्लाबखो नोंलाय माथो सालायनायबो नुवा मानायबो नुवा गारिनि किस्ति नङालै फाग्ला हिनजावनिसो किस्ति हरनांगौ आंना मानसिफोरा गारि घरानि किस्ति हरो नोंहालाय माथो हिनजावनि किस्ति हरनांलाबायखो खोनाफेरालाय बेनोथ' जाबायलै मालायफ्रा गारि घरानि किस्ति हरो आंहा हिनजावनिसो किस्ति हरनांगौ जायो मिथिया मिथिसुवा मालाय गोसोथोनायावसो लाबोबाय आंबो सेसलै फाख्रा दाना हनै गोदोनायावसो 10 लाख दिन्दां नांबाय दा हायथासो गोसोथोयोमोननो हायथासो लागौमोननो बेखौहाय दा बेनावसो 10 लाख थाखा जानानै दङ दा आंहासो थैदो हरजायालै थाखा दंखायो नोंना मा मोनजानो लाबोफ्लाङा आंबो हरजायालै मोनथिया गारानो मिथिनाय मोनबा लाबोनाय नङामोन आङो हरफिनदोब्रा बिदिबालाय दाना जादो हरनांबाय थादो मास गेले गथ'नाया बिदिसो औब्रा दिनैसो खोनाफेरबायलां फार्स्ट टाइम हिनजावनि किस्ति हरनांनायखौहाय माथो खालामबावनोब्रा लाबाय जिसिना हरखानांसिगोन संसारावबो बिदि नहा गथ'ना जायोलै ने औब्रा खोनाफेरानो मा खालामबावनो दे जानांगौ नालाय आंनाव खि जानांगौ नामाब्रा आंहा सानदों मा गोजोन संसार मोनजागोन माबा हनै बैग्रिसु बायदिसो हाबनानै थाफैबाय मानसिया लदर नालाय माबा गोदोनायावहाय नासु नांथानाय बायदिसो नांथाफैबाय बिदिखि जायोलै आंनि लाइफआवसो बिदि सौग्रावनांगौ होनबा थोस जानोबो गोजोनला जारलासो जागोनलै उन्दुनोबो गोजोनला आङो सानैनो 10 लाख थाखा माला फोजोबनो हागोन 10 लाख आयु जानांगौ खि बिदि जानांगौ जायोलै 10 लाख थाखा मानि मा मोनजानोसो जायामोन बिलाय सोरबा बिदिनोलै आयु हैद थादोलै आंबो जायगा दाबसेयाव नागिरलाहैनोसै दे नागिरथेदलाबाय दे बहा मोनो जा डेन्जार मानसि थायोलै संसारावबो मालायनि गोसोथोनायखौ लानानै किस्ति हरलायनांनाय थोद मा खालामदोंब्रा गुमै नै फैनायसो नै जाखां लोंखां जिरायदो आङो फै जिराय माथो खबर माबालै गुमै फैसा एसेसो नागिरला फैदों आं नोंनावहाय किस्ति हरनांगौ दङ हाब बैनाय माला गारि लास्लाबबायखोब्रा माथो सालायनायबो नुवा 4 साखा लाखो ना 2 साखा लाखोब्रा बैनाय गारिनि किस्ति नङालै गुमै हिनजावनिसो किस्ति हरनांगौ हिनजावनि किस्ति आं थिगखौनो खोनादोंथ' बयबो खोनाजेननायाव आसुरिक मोनखायोलै गुमै मोनथिबाय हाब मा मैया हिनजावनि किस्ति जाबायबायखोब्रा बैनाय इस थोद आसुरिक मोनबायथ' आं दाबो बै सासेनो खोन्थाबाय आङो बेबो आसुरिकसो नांबाय हिनजावालाय माबोरैथो किस्ति थानांगौ जाखो होननानै खोनासं गुमै होनबा आं खोन्थानोसै दिनै नोंनो आं लाबोनाय हिनजावा हायथानि गोसोथोनायसोमोननो माबा हायथाजों गोसोथोलायनाय समाव 10 लाख थाखा लाबोना जाफैदोंनो दा बे 10 लाख थाखाखौनो आंसो हरनांगौ जानानै फैदों दा आंनाव 10 लाख थाखा गैयिखाय मासे मास आं 30,000 किस्ति हरनांगौ जायो दा बे फैसा गैयिनि थाखायनो आं नोंनाव एसे दाहार लांनो फैदों हाब बैनाय माबायदि हिनजाव लाखोब्रा नोंलाय फाइनान्स थालायलायनाय हाबाब आसरित खोनाफेरै नों मैयाफोर फैबाथ' माबा मोनसे जागौमोन आंथ' मैया बेलासियावनो फिसाजो कलेजाव थांनाय दङ दाथ' आं बेनो थाखाखौ हरजोब्बाय दाथ' आंनाव थाखा गदसेबो गैला बैनाय आं दा बोरै हरबावनो
दा बेफोरबायदि हिनजावखौ लानायनि सिगां एसेथ' सानै हयै सोङै हयै लानांगौ 10 लाख गाहाम थाखा दा मासाव 30,000 खरि बेनो हरबाय थानांगौआ नों जानो ना बेनो हरबाय थानो बैनाय जेन'बा दंबा आं दिनै हरबायमोन गाबोन फैगोन मासनि खोथाया माब्रै जागोन नोंहा एसे सिन्था सरसा खालामनानै ओंखायनो हिनजावफोरखौ गोसोथारनांगौलै बैनाय बेबादिजों जालाबाया नंनायालाय नंगौमोनलै गुमै नों बुंनायाबो थिगैनो दा लाबोखाबाय बलथे मा खालामबावनो लेथाया नांबाय आंहा जाबाय बिसोरो बिमा फिसा दा दायया नांबाय आंनाव गासिबो दे गैयाबालाय माथो खालामबावनो गुमै थांनोसां दे बैनाय थांदो दे नांगौ समाव रावनावबो मोनाब्रा बिलाय आरोबाव सासे लानो नामाब्रा आदाया फाग्ला बुंलाबायोलै नोङो फाइनान्सआवबो लाबावनांगौलै जोंहाबो जानाय नङालै फंबाय बिदि थोद हाख्रायमान लानो हादों किस्तियाव फाग्ला जोंलाय मानो लानो हाया नाङालै फंबाय आंनो नाङा लानो हाथावथ' नुथारब्रा आदानखौ लादोब्रा लानोबा लानो होनदोलै फाख्राखौ लोगो हमसै बे फाख्रा बायदि जानानै जोंबो फाख्रा बायदि फाइन फोनांजानो नाङालै आंनो नाङा नांथारालै फंबाय आंनो बिदिखौ नांथारा साहा लोंनाय फैसा होदो फंबाय साहा लोंनाय फैसा होदो देब्रा आं होगोन नों सिन्था खालायनाङालै आं होगोन ना आंना दंखायो ओइ बुरि नै फैसा लांफै आयु जि मोजां थायदों माथो दा फाजा जानो बोथिसे मोनगोन खोमा र' आं खादा लाना फैनां खाफैनि ए फाख्रा किस्ति फैसा लांफैदों आं ब्रो माथो हिनजाव लाना फाख्रा सिख्रासिनसो जाबाय नोंहालाय माथो गोबोरखि गारनांबाय ए फाख्रा किस्ति फैसा लांफैदों आं ब्रो गैथ'वालै हायथा फैसायानो दासिमबो जगार जायाखै नुवाखै नोङो फैसा जगार जायैनि थाखायनो हिनजावा आंखौ मा सुफैनाया साराय सुराय सुलाबायनानै खावलाय मानि नांलाजोबनाया जगार जायाखै माथो सिगांलाय बिराद गिदिर दुगा बुंनानै लादोंमोन माथो नोंसोरलाय दालाय माथो बोरो हरदो मा गैया बिलाय रथ'ब्रा साननैसो सम होबाव आं नागिरगासिनो दंना औहाय हायथा साननैसो नेथ'बावदो ना एसे सम होबावदो नों बुजियाबा सोर बुजिगोन जोंखौलाय दे होमबालाय साननैसो नेथ'बावनोसै आं हामथारबायलै हायथा बे साननैसोनि सम होनायनि थाखाय नों बायदि बे संसाराव अनसुला मानसि गैया खोमालै नोंनि बे रावखौ खोनानानै बिराद गोसोआव गोजोननाय मोनबाय आङो दे जाबाय दे बारा उबार एक्टिं दाखालाय साननैसोल' नेगोन आं आरो जाथारथोंसैलै मा एसे मोजांब्रा बिनि गोसोआलाय